नंगौ सैथो बे खोथाया माने जों सिगांनिफ्रायनो जोङो खौसेथि जानानै नै दा फैदों माने जों बिपिएफ हान्जायाव दं दा माखासे जों नुबाय जोंनि जेनाखि जोंनि गार्जेन जोंखौ जायनाखि दैदेनोमोन इउथनि हिसाबै दा बिथांमोना जोंखौ माने जेबो खेल खालामै बा माखासे खेथ्रआव जोंखौ कुनु रायदावैखौ जों माखासे नुनो मोनदों आरो आंनो नङा नै लोगोफोर दङ आंनिनो बिदा फंबायफोर दा जों जयै सिगांनिफ्रायनो जों इउथआव ओंखारबाय थायो नाथाय जोंखौ दिनैसिमाव जुदि रावबो खेल खालामाबा बा जों गार्जेन गैजायाबा जों इयुनाव जों माब्रैहाय मा खालामहैनो जोंनाबोथ' इयुन थागोन ना सानसे समाव बेबायदि साननानै जोङो सानदों दिनै सारनि दैदेननायखौथ' जों सिगांनिफ्रायनो नुबोखादों अब्लाबो जोङो माखासे समनि गेजेराव जोङो माखासे जोंथ' मावनानै जाग्रा जों साख्रि बाख्रि गैया रावबो मावनानै जाग्रानिखा जों माखासे समनि गेजेराव जोङो ओंखारबोनो हायाखैमोन दा दिनै नुबाय समाथ' गैला बारा गोबाव दा जोंखौ रावबो जुदि गार्जेनानो बिपिएफनिफ्राय जोंनि गाहाय थाखोआव प्राइमारि थाखोनिफ्राय जोङो जेबो एंगेज गैयाबा आरो जों प्रमद सारनि बिदिनोखौ जों सिगांनिफ्रायनो मोजां मोनबोखानाय हिसाबै जों दा रायज्लायनानै खौसेथि जानानै जों दा सारनिसिम फैजोब्बाय आरो आराम जोंना नैबे दा मा होनगोन जोङो नैबे जोंना सारा जयफं सारा जेरखम जों सिगाङावबो बेखौनो बिपिएफखौ साराबो दंखायो जों बेखौ बिथांखौनो देखायखादोंमोन दा जों बिथांमोननिथ' जों बोरै लोगो लोगो फैनो हानो बिथांमोननि गिदिर माबानि खोथा जाहैबाय बेफोरो जों दा गोजौ थाखोनि जों गाहाय थाखोनि माखासे थाबोखादोंमोन ओमफ्राय दा जोङो बिथांखौनो जों मोजां मोनखायोखा जथेस्थ' जोंनि पार्टि चिराङाव जोंनो सापर्ट होखानायखा दा बिथाङा जेराव खिथाया मानो जों बावनो थांगोन जोंना नैबे आरो बेखौथ' मा होनबावनो दाथ' जों साननायाथ' जोंखौ सिनाया जोंथ' आरो बारा सिगांनिफ्रायबो मिथिखायामोन बिथाङा सासे टिचारमोन मिथिया जाबाय बिथाङा जों बिथांखौ बांद्राय सिनाया आरो दा बिथाङाबो जोंखौनो सिनायथि लायाखै जों बेखौ एसे दुखु मोननाय फोरमायो आरो जोंथ' बिराद गोजोननाय माने 5 बोसोरल' जादों नालाय माखासे समाव फैबाय थानाय समाव 5 बोसोरावथ' हास्लाब गैया बेखौ जों बयबो मिथिखायो दा जों फैबाय थानाया बेखौल' सानो सारा जुदि देरहाखागोन सियरखा बेखौ आरो बेजों लोगोसे माने सारा जोंनि थाखाय एसे नायगोन बेखौ जों 100% आगोलनि समाव बिसोरनि आमोलाव खामला फोथाराव बिसोरसो नोंथांमोननि तेर' समस्यायाव होआखैमोन दा बेखिनि सरकाराव गोदानै जों मोननो हादों बिराद गोजोनथाव बाथ्रा बेयो बुंनो हायो उननि समावथ' जों बेखौनो सानगोन माने जों बिराद गोजोनदों आरो दिनैनि दिनाव आरो खनसे खननै लोगोफ्राबो खनसे खननै बुंहरनायावनो जयै ओंखारबोबाय मालाबाबो बिदि जाफेरामोन दिनै जाबाय गोजोननाय मोनदों आरो